তিনি 17 জুলাই 2026 সালমারিও থানচা রাইজিং ইউথনি মেম্বার্স রক মহারাজা বীরবিक्रम এয়ারপোর্ট জরা বুকুক সঞ্জনা দেবরমানো নাইরেগে হরলাইকা রগিও থাঙ্গै মাই ফানো তামखेबा এয়ারপোর্ট জরা ফানো নাইরেগে হরলাইকা থানচা রাইজিং ইউথনি মেম্বার্স রক তে কেবাংमा বাজার পাড়া স্কুল অফিস রগ বুকুক সঞ্জনা দেবরমানি বাগै ডোনেশন থাनलाय मारक जत बुकुक सञ्जना देबरमानि बिनि बाबाना याफारि हरलाइका थानचा राइजिं इउथनि फाउन्डारनि बहर देबरमा बिनि 57,000 नि स्लाइकेबां रवैखा तै 13 जुलाई 2026 सालमारिओ बरक 40,000 नि स्लाइकेबां रां रखा तै टोटाल अंखा 1 लाख नि स्लाइ फानो रखा थानचा राइजिं इउथ मेम्बार्स रक आरो लगियो तंग थानचा राइजिं इउथनि फाउन्डार बहर देबरमा सेक्रेटारि ब्राजिल देबरमा केशियर बायथां देबरमा खय इन्चार्ज शिबसागर देबरमा सिपाइ हिजला इन्चार्ज बिबियाना देबरमा तै केबांमा आदं संरक बाहायनो रगियो तंग जयकारि नायतंनि सिनि मांप्लिओ sini joto kokma thumnai rokno जों sini थानचा राइजिं इउथ नि होते तिनि महाराजा बीरबिक्रम एयारपोर्ट अफ फाइमानि रिजन काके नरक जतन साइमाना जे खरकसा मनाय सिनि निनि आनि खासुकसा मनाय सञ्जना देबबर्मा बनो बिनि साखामनि एबा ट्रिटमेन्ट नि बागै तिनि बेंगलोर हास्टेल तलांनानि बागै एटलिस्ट बिनि लगी व थाङै मानिया फनो बनो एटलिस्ट नाइरेकना हिनै जों तिनि महाराजा बीरबिक्रम एयारपोर्ट अफ फाइका तिनि अजग तंग सिनि थानचा राइजिं इउथ नि मेम्बार्स रक हवाई सिपाइजला ते वेस्ट त्रिपुरा डिस्ट्रिक्ट नि गोबांमा सिनि सेंक्रा ग्रुप सिनि सिक्ला बदल सिनि थानचा राइजिं इउथ नि मेम्बार्स रक एन्ड बंगना बेले हामबाय मारिओ तामनि गाके कामि थांगै बाजार थांगै फक्सा इंथु फंनि इंथु लुक्रंनि थानि खानलायमानि रां थुमलायमानि आबानि बागै बंगना बेले हामबाय ते जे सुबानाय लुक्रक नरनो बेले हामबाय जिनि मनाय सञ्जना साख हामै फाइनानि इंथु जों तिनि बनो तुनफायमा हायकेनो नाहाना पूर्व अमो हायकेनो वेलकामिं खालायो जों बिनि साखनो हामरिवै तुबुयै जों बनो हायनो हाय नाहा फायमानानि इंथु नरगो नरंनि जे पुइतुसामानि मताइफानो इंथु दिसुफानो इंथु काइतरफानो जिजासफानो नरक खुलुमदि जे पुइतुसामानि न ते जों जिनि थानचा राइजिं इउथ नि होते टोटल कलेक्शन खालायो लाइ थांनाय 13 जुलाइ सालमारिओ 40,000 इस्लाइफानो गोबां रिखा रां जे लुक्रक सुबामानि जे अनलाइन बिसिंतै ते तिनि हायनो हाय जों बिनि मानि सरि बिन बाबानि यागो याफारका more than 57,000 अंकाके आमो जत्तो सिनि थानचा राइजिं इउथ नि मेम्बार्स नि साइतंमानि लुक्रंनि हामजाकमानि मनाय सञ्जनानो खायरंमानि बागायनो आमो हायके सुबामुं रुइ बनो ताबुक साखाम फुलुंनानि बागै तलांखा थानायाव मुम्बाइआव तलांमानि रांकरिङि फिरंमा तुफा फियाबा जों खाखायाव ताबुक जदि न कलक गियांका के जिनि थानचा राइजिं इउथ नगो सिरिं आसुगि तंगलाक हायनो हाय खक्सा खंनै जे मानतै हायनो हाय लुक्रंनि थानि चुबासु तेकबार सानि फायनाय जिनि थानचा राइजिं इउथ रकबो सिरिं तंगलाक लुक्रकबो खाखायाव सिरिं तंगलाक नासिगै जिनि मनाय सञ्जनानो तै जों जिनि मुतायनि थानि आबनो सुरिमुं एबा खुलुमुं जे मनाय सञ्जना दाति हामै फायतु हामबाय बिस्कांनि सालो जदि नसिनि थानचा राइजिं इउथ नि खुगो फायका एबा खुनजुआ फायका केंके जे मानतै एटलिस्ट फायसानि माइ फायसा साब्रो फानो जे जों मानमानि रिनाय जों थानचा राइजिं इउथ आमो जिनि थानचा राइजिं इउथ नि मोटिव्स जिनि थानचा राइजिं इउथ नासिगि तंगलाक एटलिस्ट फायसा माइ फायसा साब्रो फानो जे जों मानतै रिनाय आबनो जिनि नाहारमुं थानचा राइजिं इउथ नि ते मनाय सञ्जनानो गाके बिनि जे ट्रिटमेन्ट नि रांखौल गियांके जों हायनो हाय बिनि बिथि पाइद्र फानोंथु जों बाजार सदार नंखरै पारा नंखरै हायनो हाय जों रां खालायनो हिनै वानसुक दं दिनै अजग फाइजाक जिनि थानचा राइजिं इउथ नि सेक्रेटारि ब्राजिल देबरमा केशियर बायथां देबरमा आबनि तेनो
Huai district ni incharge Sipsagor Debbarma te Sipaijola district ni incharge Bibiana Debbarma te ani angka ke Thansa Rising Youth ni founder Pohor Debbarma. Hambai.